मा दावरा हायासै ओइ सासे थाबबाय जोंना मामुलि गोलैथार नोंथांमोना गिनाङा दसेनो सफै बाप नै माने लोगोफोर नै फाइनालि बावखुंग्रि मोनफैबाय आरो जोङो नै बावखुंग्रि गेटआ बेनो दा जों सिङाव हाबलांबाय लोगोफोर मोनानि सम आरोना नै मोनानि समाव ओरैबायदि जायगा प्लेसआ बेफोरबायदि आरोना लोगोफोर नै हरनि समाव आरोना बेफोर प्लेसआ नायबानो जाबाय ओरैबायदि गिदिर स्टेज बानायदों आरोना बावखुंग्रियाव नैबे जाबाय लोगोफोर बावखुंग्रि सिख्लानि मोनसे मुसुखा बानायदों आरोना नैबे जाबाय मेप आरोना बावखुंग्रि हाजो गाखोनायनि बियो मेप ओरैजाय गाखोनानै ओरैजाय ओंखारबोनांगौ बे जाबाय मेप बे पार्टिसिपेट खालामनाय जागोन आरोना जायनो देरहायो बिनो बिदिनो 50,000 गाहामनि मोनगोन होननाय खोनादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरैबायदि फुङाव अखा हानानै ओरैबायदि बरिया जादों बोथोरा ओरैबायदि समायनानै नोंथांमोना भिडिअ नायनानै नुनो मोनगोन नायबानो जाबाय ओरैबायदि समायना नुदों आरोना अखा हानायजों दायो लोगोफोर जोङो गाखोहांबाय आरोना नै गाखोजेनबाय थांगासिनो दङ जायफोर बिथांमोना फैफेराखै एबा नुफैयाखै नोंथांमोना भिडिअ नायनानै इन्जय खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मा दङ आङो A to Z बेसेबां हायो देखायलांनो नोंथांमोननो नाजागोन गिबियावनो जोङो आवगायनाय लोगो लोगो नै मोनसे मन्दिर दं आरोना बिदिनो फारि फारि मा नुलाङो देखायलांनो नाजाबाय थाग्रा आरोना नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोंजों लोगोसे नै दायो एबार मानखोजेनबाय आरोना नायलांबाय थादो एबार धामाका जालांसिगोन मानखोजेनबाय गाखोनो हागोन हाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय एबार मानखोजेनबाय आरोना नै माबायदि बायोमोन ओजों मा दावरा हायासै ओइ सासे थाबबाय जोंना थाबोथों हटेल मालिकआ ड्रागना बेयो मोनसे माबा दंमोन जानदिखौ नायथार नामा थाखागोनब्रा लागाव लोगोफोर नै लागायलांगासिनो दं जोङो थांगासिनो दं आरोना नायलांबाय था नोंथांमोना आरो मोनसे मन्दिर मोनलायबायलाय मा मन्दिर थायो शिब मन्दिरानो आरोना शिब मन्दिरानो नै सिजौ दंफाङा नै बावखुंग्रि सिख्लानि मन्दिर आरोना ये फिसा बानायनायनि बेनो जाबाय लोगोफोर बावखुंग्रि सिख्लाया आरोना हाजो गोजौआव मन्दिर फिसा दङ आरो गोबां मन्दिर दङ थांबानो मन्दिर नुलांबाय थागोन आरो बेसेबां दावखोलाङो एसेबांनो शिब मन्दिर मोनलांबाय थागोन आरोना
नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै किल'मिटार दंबावो आरो ना deh mulai belum jar माखासे खिन्थालाय wah नै माने ओरैबायदि मा दंफां होनना बुङो बेखौ फाख्रि दंफाङा बायदिया फाख्रि गिदिर जारना इयो नामा मा दंफां माबा नाम होनना बुंगोन ओरैबायदि खुवा खुजोबनाय आरो माथो जाबायदि निहोर नै खोबजोब्बाय अखाबो हाबाय आरो ना नै थांगासिनो दङ जोङो ओरैबायदि खुवा ओरैबायदि ओरैबायदि थांगासिनो दङ मेंग्लिजोब्बाय फाइनालि जोङो मेन टप मन्दिरखौ मोनफैबाय आरो ना नै बेनो जाबाय मेन टप मन्दिर आरो ना गोजौनि आरो बेनिफ्राय गोजौआव मोनसे अन्थाइनि खाम्फा माने मोनसे अन्थाइनि गोजौ मन्दिर दं आरो ना बेहाय थांबावगोन जोङो खाथियावनो आरो ना बे स्टेपावनो दङ लोगोफोर नै नायबानो जाबाय बेनो आरो ना सबसे गोजौआव जों मोनफैबाय आरो नै गायखै गोबां मानसिफोर दङ आरो ना खुलुमदों जोंबो खुलुमगोन आंबो खुलुमगोन ओइखि नुबायना गोजौ ओइ गोजौआव सेंग्राफोर फटक लागासिनो दं बेहायबो थांगोन जोङो गाखोहैगोन फटक लागोन खुलुमगोन श्री श्री बाथौ बोराइ थानसालि नै लोगोफोर एकदम मेन टपआव मोनफैबाय आरो ना जोङो श्री श्री बाथौ बोराइ थानसालि दायो सेन्देलखौ लांसिनो आरो ना नै खुगा साबनोमोन नालाय सेन्देलखौ लांसै र' नै गाहायाव माबायदि खुलुमदो सबसे गोजौआव मोनफैबाय आरो ना जोङो आइ बिशहरिनि आरो ना आइ बिशहरि बेहाय बेनिफ्राय नै गोजौ आरो ना ओमफ्राय गैला आरो ना गोजौ एकदम नै एकदमबारे जों गोलैलांबाथाय मानसिखौ मोनखाला आरो ना ओरैबायदि ग्रं ग्रंखा नै मोना सेसखा आरो मोननाय नंखाया आरो ओइ गोजौआवबो थांबा थांजायो थांलायलायलालै ना बेनिफ्राय खोन्थादोब्रा आमाय सानैबो गोजौआव दावखोनांगौ हानाय नङा खोमा होननानै नोंथांमोना गिनाङा दसेनो सफैयो नै जों लगभग बेसेबां एक घन्टायाव लांना आधा घन्टा औ आरो मानो होनबा जोंनाव गोदोनि एक्सपिरियेन्स दंथ' बेखायनो हादों जेबो नङा हायो हिनजावफ्रा मा गाखोनो हनै बुरै बुरै गाखोथारदों बिराद मोजां मोनदों खिन्थु मन्दिराव हाबनाय जायासै आं बेनो आरो आं जाबायबो लोंबायबो ना आं हाबथ'नाय जायासै आरो आदसा थांफिनजोब्बाय होमबा देन्जार थांफिनसै होमबा ने
बोरैबा जि बरिया खालामना होदोंलै बोथोरा दिनै महन हमथाफैब्रा बोथोरा ओरै मोनायाव अखा हानानै ओरैबायदि मोजां खालामदों जों गाखोनाय समाव माने सान्दुं गैया गारा ओरैबायदि बरिया बार खोलो खोलो आरो खुवा निहोर बायदि गोलैनानै ओरैबायदि मोजाङै जों गाखोनो हादों आरो दायो जों ओंखारलांगासिनो दं आरोना जों गाहायाव ओरैबायदि गोसो गोजोननाय मोन्दों माने इसोरनि अननाय दं होननानै आं आसा खालामो मानो होनना बुङोब्ला जों ओरैबायदि मोजाङाव गाखोनो मोनदों आरोना सान्दुं गैयालासिनो जों गाखोनो हादों आरोना ओरैबायदि मोजां गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना दायो जों थांफिनलांगासिनो दङ आरो गाहायाव माने खारनाय बादायलायनाय जादोंना बे खारनाय बादायलायनायखौ लोगो मोनो ना लोगो मोनैया बिजोंनो खारबोगोन बिसोरबो खारनाय बादायलायनायफोरा बिसोरखौ एसे एनै भिडिअ बानायलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर बिथांमोना फैफेराखै नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना लगाओ भाई लोग सेकंड मिलेगा ये 50,000 ये जल्दी आ जाओ ये lama kok lama satu kamar ज्यादा दूर नहीं है 191 भाई क्या हो गया थक गया जो ज्यादा दूर नहीं है 50,000 दिनै बैथ' मोनखैखाबाय मालाय सासेया गुबुन गोजा माथो जोंनियानो गैया माथो नुवासै आं सासेबो आराम से खारनो हागौमोन आं पास थाखाबाय जाओ भाई जाओ ज्यादा नहीं है और दो तीन आदमी है और मिलने हाँ खारबा खालि मिथिखायोलै लकेलसो मिथिखानायब्रा बारा मा मोनहैनायखौ मिथियाना बिसोरो बेसेबां मोनहैखो सातजन मोनहैबाय साथामल' मोनसिगोन दायो औ जिखुनु बिसोर सोर मोनहैबाय ओमफ्राय बाखिया गैला 10 जनल'सो ना थांला जों खाराखै जोङो बैजों गाखोबोदों आरो थांनानै बिदिनो गाखोदों जोङो दायो जों ओंखारलांबाय थानायावसो नै गोबां मानसिफोर फैबाय आरोना आरो दासो सान्दुंआबो ओंखारहांबाय थाबाय आरोना ओरैबायदि गरम जासिगोन बायदि मोनदों आं दायो सान्दुं ओंखारनायजों दायो जोंहा ओंखारलांगासिनो दं आरोना जों गाखोबावबाय दायो जों ओंखारलांगासिनो दङ सान्दुंआबो ओरैबायदि फैहांगासिनो आरोना लोगोफोर